जों दायो दंफैयो माजबाद बियाबनि खुंगा 28थि बोसोरारि सावराय जथुम्मायावहाय बियो माजबाद बियाबनिनो सिङावहाय थानाय बाथौफुरि गामियाव जोंनि साखाथियावहाय दङ बे गेवलां मेलनि गुबुन सासे गाहाय आलासि बिथाङा जाहैबाय मुस्रि सलेन दैमारि बिथाङा गाहाय नेहाथारि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दा बिथांनिसिम बाथौ बिबुंसारनिफ्राय दिनैनि बे हाबाफारियावहाय फैनानै नोंथांनि अनुभब आरो बेजों लोगोसे नोंथांनि आयदाजों सोमोन्दो लानानै फंनैसो नायगिरि बिथांमोननिसिम बुंनो थाखाय गुरै खावलायबाय। माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे खुंगा 28थि बोसोरारि जथुम्मा बे बाथौफुरि गामियाव गाजा गोमजायै बे हाबाफारिनि गेजेरजों जादों आरो बेवहाय आङो आलासि महरै फैनानै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि जि सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारि गासैबो जोबोद मोजां जादों आरो बेबायदिनो दिनैनि बे गेवलां मेलाव गोबां आलासि हांख्रायजानाय आलासि गाहाय आलासि बिथांमोन बेवहाय बाहागो लाफैदों आरो गाहाय आलासि बिथाङा जोबोद बेसेन गोनां बिबुंथि होनानै बे मेलखौ मेहेरगोनांसिन खालामदों होननानै आङो सानदों आरो थिग बिदिनो आंनि फारियावबो आंनो मोनसे होखानाय आयदा दं। दा बे आयदायाव आंबो बाथौ धोरोमनि जिथु आथिखालनि बे बिगियाननि मुगायाव बा गोनोखोनि मुगायाव जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थासारि आरो बिनि समस्या बा जेंना बे जेंनाखौ सुस्रांनायनि जोंनि बाथौ सिबियारिफोरनि जिथु मावनांगौ बिबान बिनि सायाव आंबो फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों आङो बिबुंथि लाखिनाय जादों जे जोङो दिनै गोनोखोआ बा साइन्सआ बा गोनोखोनि दारै दिनैनि मुगाया गोबां सोलाय सोल' जानो हमगासिनो दं आरो बे सोलाय सोल' जानायनि गेजेरजों मुगाया गोबां गोख्रैयै दावगागासिनो दं। दा बेबायदि बा बे रोखोम साइन्सनि दारै मुगाया जौगानायनि बेलायाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा मा रोखोमै जोङो धोरोम सिबिनायाव बा गासैबो बिथिङाव जोङो बोरैहाय सांग्रांथि बा जोङो जोंनि गोसो सानस्रिनि बा सानस्रिखौ जों बोरैहाय राफोद खालामनानै जोंनि धोरोमखौ फोसाबनाय फोजौनाय आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन सान्थि लाबोनायनि बागै आङो बेवहाय आंनि बिबुंथिनि गेजेरजों आङो फंनैसो बिबुंथि लाखिनाय जायो।